खुलुमबाय बयनिसिमबो लोगोसे आंनि चेनेलाव बयखौबो बरायग्रोनाय जाग्रोबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव दोंसे खन्थाइ लानानै फैदों। बे खन्थाइखौ दैथायहरदों सनितपुर जिल्लानि गुथाल ब्रह्म। खन्थाइखौ आवरायगोन आं दुलुरानी ब्रह्मआ। अब्ला फैदो बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे समजों गोसो होनानै खोनासंलांदिनि। खन्थाइनि मुं दुखुजों बुंफबनाय जिउ आंनि। दुखुजों बुंफबनाय जिउ आंनि, मा बुंबावनो आंनि बे दुखुजों बुंफबनाय हावरिया खाफालखौलाय। जाय खोनासंगोन आंनि दुखुथिया जारिमिन मेगनाव मोदै बोहैफानांगोन। बायदि मैया गोसोखांथिया आंखौ थाब उन्दुनो होआ। आंनि आंगोनि बिसिगि दुखुआ थिनो थाइनै मेगनजों मोदैनि बाना बोहैनो। आरो बायदि सानदांथिया बुङो दानो उन्दुथ'नाङा आरो दसे सानबाव होनना। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।